नोंथांखौबो बरायबाय मान होबाय मा बुंगोन बिसोरो जोबोद माने गोजोननाय मोनबाय बे 3 नम्बर बालाबारि गामिया आंनि जोनोम गामि आं बहायनो जोनोम जादोंमोन बहायनो आङो फरायदोंमोन बहायनो आङो नैबे एलपि स्कुला गैयामोन जोंफोर बरकसला एमभि स्कुलाव फरायदोंमोन बरकसला एमभि स्कुलाव फरायखांनानै जोंफोर गरेस्वर हायार सेकेन्डारियाव फरायदोंमोन आरो उन्दै समावथ' जों बेयावनो गेलेदोंमोन जों मैसो गुमदोंमोन मोसौ गुमदोंमोन जोंफोर माने हाग्रा बंग्रा बेरायदोंमोन दिनैबो जे जोंनि बालाबारि गामिया आं दा अबसे बेयाव जिहेतु गैला माने आङो साकरिनि तागिदायाव माने सिमला मौरिपारा सिमलायाव आं थायो माने थेवबो जे बिथांमोना आंखौ बावगाराखै बेनि थाखाय जोबोद माने बिथांमोनखौ आं बाख्नायदों जिहेतु आसाम सरकारनिफ्राय नोंथाङा थुनलाइयारि बान्थाबो मोनबाय आरो बेखौ लानानै दिनै गामियाबो गोग्गादों दा बे समाव मा सानखांथि फैदों अबसे मोनसे बाथ्रा बे आसाम सरकारनि जितु दा थुनलाइयारि बान्था मोनबाय बे आं गावनो बिराद माने गोग्गानाय मोनदों आरोखि मोनदों এই কারণে যে जोंफोरो এইবার आसाम सरकारा 2025नि जा माने थुनलाइयारि बान्था होबाय बे थुनलाइयारि बान्थायाव जोंफोरो साथामल' जोंफोर सायख'जादों बे साथाम सायख'जानायनि मादाव आंबो सासे माने बेबायदिहाय खस्थ' खालामनानै जों लिरदों आं दा दावबायनायनि बहु बिजाब लिरबाय आङो माने नेपालाव थांनाय भुटानाव थांनाय बेफोरनि माबाखौ लिरबाय आङो आरो बेनिफ्राय जोंफोर भारतबर्षआव जिবিলাক बेरायदों बेनिबो गांसे लिरबाय आरो बेनिफ्राय आं नरियाव थांदोंमोन नरियाव थांनायखौबो आं लिरबाय बेनिफ्राय आं इन्ड'नेसियाव थांदोंमोन इन्ड'नेसियाव थांनानै बेखौबो लिरबाय बेनिफ्राय भियेटनामाव थांदोंमोन भियेटनामाव थांनानै लिरबाय आरो दा बांलादेशआव थांदोंमोन बांलादेशनिखौ आङो लिरबाय थादों लिरखांबाय खिन्थु आं दा माने बेखौ साफायनो हायाखैनो आरो बेनिफ्राय शिलंआव थांदोंमोन आङो शिलंआव थांनायखौबो आं दा लिरगासिनो दं आरो बिनि उनाव देग्लाय माबायाव चाइनायाव थांनो गोनांमोन खिन्थु चाइनायाव एखायनो थाङाखिसै जिहेथु माने आमेरिकाजों आरो बेनिफ्राय बेखौ मा होनोमोन इरानजों माने दावहा नांबाय थादों इरानजों दावहा नांबाय थानायनि कारणे चाइनाया जिहेतु इरानजों लोगो जादों माने बे दावहाया बोरैबाफोर जुदि बिश्व दावहायाव जुदि थाङोब्ला मुलुग दावहायाव जुदि बोरैबाफोर सोनारोब्ला जोङो बेखौ थांलाय फैलाय खालामनो असुबिदा जागोन बेनिखायनो एबार केन्सेल खालामदों खिन्थु फैगोन बाराव जोंफोरो थांगोन आरो दिनैसिम गांबेसे बिजाब मोननाय सुजुग होदों आंथ' बिजाबा मथा मथि हिसाबखौ खालामनांगोन खिन्थु ओरैनो 12खाननि खम जायाखै कारण आं खन्थाइ बिजाब लिरदों सल' लिरदों आङो आरो बे दावबायनाय लिरदों आरो बेनिफ्राय मा होनना बुङो आं राव सोलायनाय लिरदों आङो बेनिफ्राय बे गासै लिरनानै आंहा मथा मथि आरो खुदिया थुनलाइ लिरदों आङो खुदिया थुनलाइखौ आं गावनो सुजुनाय दोङो आरो बेनिफ्राय राव दानस्लायनाय दोङो मथा मथि 12खाननि बिसि जागोन आरो माने सोदोब बिहुंबो आं लिरदों बे सोदोब बिहुंनि लिरनायावबो माने जोबोर सानै साथामसो लोगो नांना लिरदों मुथते बिजाबनि थुनलाइनि बागै किसु दावखोबाय नाथाय जों नुबाय दानि माने माखासेफ्रा माने बिजाबखौ फरायनो नागिरा बिजाबफोरावसो थायो आसल गियानफोरा नाथाय दानि बिमाफ्राबो बांसिन माने फरायनो गोनां नङाब्लासो गावनि उन्दैफोरखौ माने बोसोन होनो हायो दा बेथ' जुगाव खापक्ष जाहैबाय दा जिहेतु माने गोदान मुगा फैबाय नालाय दानि गोदान मुगानि सेंग्रा सिख्ला गथ' गथायफोरा सब माने मबाइलजोंसो खारफायो थेवबो आङो एबार आङो ओरैबायदि आंनि जिखिनि बिजाब माबादों आं कलेजाव होदों गरेस्वर कलेजाव होदों टंला कलेजाव होदों जोङो बेनिफ्राय मा होनना बुङो तामुलपुर कलेजाव होदों बिथिं जोंहाय चिरांथिं हैदों आङो सब कलेजफोराव होदों हाइस्कुलावबो होदों आङो दा बेयाव आं आसा खालामदों जे हयथ' आजिखालि दावबायनायनि जाहैबाय बिजाब बे बिजाबखौ कर्सआवबो नांगौ जायोब्ला निस्सय बेफोरबायदि थुलुंगा हयथ' मोननो हागोन बिसोर हयथ' फरायनोबो हागोन आसा खालामो आङो दा जिবিলাক माने गोदान प्रजन्म उथिबोदों बिथांमोना फरायब्ला मोजां जायो आरो गथिखे आंनिफ्राय आं बिथांमोनखौ खावलायनो थादों जे बिथांमोना फरायनाया मोजां आंनिल' नङा जायखिजाया बिजाबखौनो फरायनाया मोजां नोंथाङा जिहेतु नैबेनो जाबाय बालाबारियानो जाबाय नोंथांनि जोनोम गामि बेयाव उन जोलैफोरनिसिम माबाफोर बुंगोन नामा आं उन जोलैफोरनिखौ बेखायनो बेखौ बुंनो लुबैदों जे जोंनि बालाबारि गामिया 3 नम्बर बालाबारि गामियाव आंनि आदाया PTCनि लिडारमोन PTC लिडार जानानै आंनि आफाया
रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि गायसनगिरि भाइस प्रेसिडेन्ट आं रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि सेक्रेटारि आं रङिया जिल्ला बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि आङो गायसनगिरि भाइस प्रेसिडेन्ट तामुलपुर जिल्ला बर' साहित्य सभानि आङो सेक्रेटारि आरो आङो माने राइटार एकाडेमिनि आङो नेहाथारि आरो आं दा माने साहित्य एकाडेमिनि आं सुबुरुन आफादनि आङो बिबानगिरि बे खेत्रआव जोंनि गामिनिफ्राय बहुद नेता ओंखारदों दिनै एबसुनि नेता दोङो दिपेन बर' दोङो मानब कुमार दोङो दा माने सदानन्द दोङो बिसोरबो माने जोंफोरनि खरे खरे बिसोर नेता जालांदों गतिके आं सानो जोंनि गामिनि जिবিলাক माने उन जोलैना फार्स्ट डिभिजन बहु खैजना मोन्दों बहु खैजना फार्स्ट डिभिजन मोन्दों बहु खैजना माने डाक्टार फरायदों आंनि बियादै फिसाया माने दा माने माबानि मा होनो आसाम एडुकेसननि जइन्ट डिरेक्टर बे जइन्ट डिरेक्टर जाहैबाय बेयावनो फरायलांदोंमोन बेयावनो जन्म जादोंमोन आंनि आदानि फिसालाया जयपाल सिं ब्रह्म आंनि आदानि फिसाला बिश्वजित ब्रह्मआ बे दा उकिल खालामगासिनो दङ आरो बिदिनो आंनि आदानि फिसाला पन्सजित ब्रह्म बिनि फिसालाया दिनै माने पन्सजितआ माने माबायाव गुजरातनियाव MBA पास खालामनानै साख्रि मावबाय थादों आरो बिनि फिसालाया दिनै माने जर्जियाव माने माबानो थांदों मा होनना बुङो डाक्टर फरायनो थांदों आङो जयपालनि फिसालाया दिनैहाय माने डाक्टर फरायबाय थादों नलबारियाव दा आंनि फिसालायाबो माने उसिमोन खिन्थु खाफालामोन दा 18 सनाव बियो माने थैलांबाय एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय बेबायदिनो जोंनि 3 नम्बर बालाबारिनि गथ' गथायफ्राबो निस्सय बिदि देरगोन लावगोन साख्रि मावगोन गिदिर गिदिर पस्टखौ लागोन गिदिर गिदिर बेबायदि समाजनि खामानि मावलांगोन बेखौ आं माने आसा खालामदों आरो फरायगोन बेखौ आं आसा खालामदों गोजोन